हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबखायो दा गोदान साख्रिनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोदों मानो होनोबा गोबांथार कनफ्यूज जागासिनो दङ आरो लोगोसे सोर एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेखायनो डिटेल्सखौ लाबोदों एग्जाम आरो सेलारि आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसनि सायाव आरो पस्टनि सायाव जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय बर' रावजों दा गोबाव खालामा लोगोफोरजों थांनि फार्स्टआवनो अफिशियल वेबसाइटआव स' दायो फैबाय जोंहा अफिशियल वेबसाइट DME नि आन्डाराव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम दा गिबियावनो लेटेस्टआव फैदो आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दिनै एबा मैया जानो गोनांमोन एक्टिभ जानो गोनांमोन लिंकआ 9 डिसेम्बरमोन नाथाय दासिमबो जायाखै बेखायनो दिनैनि गेजेराव चान्सआ दङ जायफ्रानोखि DME नि आन्डाराव ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो सानदों दा लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननो नेक्स्टआव खबर होगोन जेराव नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइ खालामनांगोन स' बेखायनो एलिजिबल जानाय लोगो लोगो माबादि क्राइटेरिया बिदों जों बेखौ दायो नायगोन अफिशियल नटिसनि गेजेरजों दा बे जाबाय जोंहा अफिशियल नटिस DME नि आन्डाराव फैदों ग्रेड 3 आरो बे पस्टआ जाबाय नोंथांमोननि अनलाइन डेटआ 9 डिसेम्बरनिफ्राय 18 सिममोन नाथाय मोनसे बाथ्रा दासिमबो लिंकआ एक्टिभ जायाखै दा लिंकआ बेनो नै स' नोंथांमोना मोनदों DME नि आन्डाराव आरो लोगोसे बे पस्टआ जाबाय टेक्निकेलाव ग्रेड 3 अके ग्रेड 3 टेक्निकेलाव नाथाय मोनसे बाथ्रा नन टेक्निकेल पस्टआ फैगोन मानो होनोबा DHS DME नि आन्डाराव गोबांथार पस्टआ दंबावो नालाय बेखायनो नन टेक्निकेल पस्टआ फैनाय लोगो लोगो नोंथांमोना भिडिअ मोनगोन दा नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जायाखै गिबियावनो खोन्थाखाबाय आरो बे पस्टआव नोंथांमोननि ओरैबायदि मोनसे बाथ्रा जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामखादोंमोन मानो होनोबा 2000 पस्टनि बारा दंखायोमोन ना DME नि आन्डाराव बे पस्टखौ एसे बारायगासिनो दङ आरो लोगोसे जायफ्रा सिगांनि एप्लाइ खालामखादोंमोन नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया मानो होनोबा बै समनि एप्लाइ खालामखानायानो जागोन दायो एडिशनेलसो होदों जेराव गोदान मेडिकेल कलेज लुदों नालाय दा बेयाव पस्टखौ सोसननाय जादों दा बे पस्टआ गासैबो टेक्निशियान लाइननि बेखायनो मोनसे बेस्ट अपसन होबाय आं नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव नैबे PDF फाइलआ दङ नोंथांमोना डाउनलड खालामनानै जेराव एलिजिबल जायो बेखौनो नोंथांमोना नायदो मानो होनोबा पस्टआ गोबांथार दङ गासैबो बुंबा भिडिअआ जोबोर गोलाव जागोन स' बेखायनो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन एबा नोंथांमोना डिसक्रिप्शननिफ्राय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा जोङो बैसोखौबो नायगोन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेस आरो सेलारिखौबो जोङो बेयाव नायगोन स' बेनिफ्राय बैसोखौ नायोबा 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन जोंनि STआ 45 इयार्ससिम हागोन आरो ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्रा जाय नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेल मावबाय थाखादोंना बे सेक्टराव नोंथांमोना मा गोबां माने चान्सआ दङ आरो अके स' बेखायनो जायफ्रानोखि नोंथांमोना गुबुन ससाइटिनि आन्डाराव एबा नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेल NHM नि आन्डाराव मावदों जोबोर मोजां चान्सआ दङ आरो बिनि सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव रिटेन एग्जाम बेनिफ्राय सेकेन्डआव स्किल टेस्ट बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोननि काट अफ लानानै साख्रि दा जियानो जा एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै आरो जेब्ला जायो आं नोंथांमोननि चेनेलाव लाना फैगोन सबसे बांसिन पस्टआ नोंथांमोना मोनदों स्टाफ नार्सआवनो दङ नोंथांमोना स्टाफ नार्सआव बांसिन पस्टखौ मोनदों आरो ST लाइन नायोबा 45 आरो 48 दङ ST लाइनआ